3 बोसोरनि उनाव बहानिफ्राय जोनोम मोनखो प्रमद बिब'आ मा बुंखो एक्शन टिभिफोरखौ मा बुंखो प्रमद बर'नि बिब'आ 3 बोसोरनि उनाव बहानिफ्राय जोनोम मोनखो प्रमद बर'नि बिब'आ मा बुंखो एसे खोनासंलांदो बैसो दङ जायफोरा माने एडुकेशन क्वालिफिकेशन दङ बिसोर मा मोनदों बिसोर 3rd ग्रेड 4th ग्रेड बेबायदिनो रेलवेयावनो जा बा मा होनना बुंगोन गुबुन गुबुन माने डिपार्टमेन्टआव बिसोरखौ मा खालामनाय जागोन एबजर्ब खालामनाय जागोन बिनिखायनो फोथाय नोंसोरो गोनो गोथो जानो नाङा बिस्सा खालाम गावनि सायाव फोथायनाय लाखि नोंसोर जुदि फोथायनाय लाखिया 34 बोसोर नोंसोर आन्दोलन खालामनाया बियो मिनिंलेस जागोन नोंसोर जुदि गावसोरनियावनो जुदि फोथायनाय लाखियाब्ला सोरबा माबा मोनसे बुङोब्लानो जुदि आब'नि सायाव आं फंनैसो बुंनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला आं निमाहा बियो आंनि खोनानो मोननाय मथे बे आब'आ सासे फोरोंगिरिया फोरोंगिरिनि जायगायाव था राजनितिक डायलगखौ बहानिफ्राय बबे लामानिफ्राय मोनबोखो 3 बोसोरनि सिगां बा 3 बोसोरनि उनाव बहानिफ्राय बे डायलगखौ बुथुमनानै मोनखो साननैसोनि सिगां प्रमद बर'खौ लोगो मोनदों नामा सासे फोरोंगिरिया फोरोंगिरि हिसाबै था आंनि खोनानो मोननाय मथे बे आब'आ सासे फोरोंगिरि बा मेडाम मावो सासे फोरोंगिरि मेडामखौ जोंहा बुंनो हानाय अधिकार गैया आब'नि बुंनाया थिगानो 34 इयार्स सेक्रिफाइस खालायनाया दैज' थानाया बियो बा दैज' गोनां गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों बे आब'नाव आं निमाहा बियो आंनि बुंलांनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला आं निमाहा बियो बहानिफ्राय नुजाफैखो आंनि खोनानो मोननाय मथे आब'आ फोरोंगिरि मावोबा फोरोंगिरिनि जायगायाव था 3 बोसोरनि उनाव बहानिफ्राय नुजाफैखो ना साननैसोनि सिगां प्रमद बर'खौ लोगो हमदों नामा ना प्रमद बर'आ आब'खौ बायबाय नामा एक्शन टिभिफोरखौ दैज्य लानो थाखाय प्रमद बर'आ खावलायनो थोनदों नामा प्रमद बर'आ बहानिफ्राय आब'खौ लोगो मोननानै बहानिफ्राय बेबायदि माखासे 3 बोसोरनि उनाव बहानिफ्राय बेबायदि डायलगखौ मोनखो साख्रि लानो थाङोबा बैसोआ अभार जायोबा प्रमद बर'आ रिक्वेस्ट खालायनो हागोन ना हागोन